लोगोफोर नै पिकनिक जानो फैदोंमोन जों गामिनि दैलामबारियावहाय एसे नायदो नै मा नायखंख्रेदों नोंलाय मबाइल नायखोमादों इउटुबाव हगारनांगौ बेखौ इउटुबाव दे नावसाय उdah नै रोनावखिने नुनानै एसे नायसनांगौ दा बैग्रिबारियाव होफैबाय लोगोफोर बोसोर गोदाननि जाफैबाय ओरै नायदो नै सिनारिफ्रा बरियाखा आइफवालि पिकनिक स्पटआव जाहैनो फैसा गैयालै जोंहा नैबो दांफैबाय आइफवालिनि खोलाहा बरियाखा दैयाबो जागायावनो दंखायो नै दैलामबारिया दै बिमाया दे ओंख्रि हादु दे साना हाबलाय लाङासै नै माथो जायो मानसिफोरखौलाय माथो नायो नोंसोरलाय इउटुबावलाय सामब्राम गुफुर बोरिपारा ना मुलै लोगोफोर बोरिपारा बेंटल बोरिपारानि पिकनिक जाफैदों बोसोर गोदाननि बथल गोबाय हाबगोन माथो थाबायलाबायगोन नोंसोरलाय हा हनै दासो जानजेनदों गैया दासो जागायजेनदों नै बैलासो नै दाउआबो बोरैबा भाइरेल जागोन भाइरेल जानायसो बानायखानांगौरा बिराद गियोनो नैबे जोङो बाहाया सासेया भाइरेल जाजानो माइरंखौ दाबो सुनो मोनाखै नै केसखालै खय केजि दं बेखौ थोआ होननानैहाय आंखौहाय बे थोआलै लाबावदोसो दाहा रायजोनि 19 केजि बेसेबां आग्लायदों जागायाला मोजां आरोना लोगोफोर पिकनिक जानो ओरैबो साफाथार नुखाबाय दा नोंसोरो नै बेकसाइडजों दैयाबो बुरलान जाखायोलै ने बेनो बरियानो जियानि नै बुरगासिनो दं जोंहा बुरबाय जोंहा नै एसे लागायजेनबाय नै लोगोफोर जोंहा आसोलफ्रा मादैया होहाबाय नै दै गुदुं जानदों दाउ अमा बेदर सुनो ओंखामाबो दाबो जायाखै नै दैल' जानबाय माइरङा सुजेनबाय नै जोंहा मादैया होहाबबाय मादैखौ खनसे नुखाबालै नोंसोरो इउटुबाव दे ओरैनो हाबो दे सामब्राम हादों बयलार होबाय गोदानाया नै दांखालिफ्राबो सनानै जाहैबाय दा नै गोदालाबो जाया आसिगुरलाबो होलै Idah dekore. Ay. Gitu nalar macam geran bayi di sini ke? Lian bayi nanti kurang. Ayo.
मैगंखौबो दैज्लां बारावनो सुखाबाय नै मादैमोना दैज्लां बाराव दांखाबाय दैज्लां बाराव दांखाबाय नै कफिजों आलुजों टमेटरजों गाजरजों आयौ मा खनसे दिन्थिबावसै गाजरा पिकनिक जाला बिदिनो जायोलै लोगोफोर दैज्लां बारियावहाय बायथा बिदिनो आरोबा दैया गोग्गोखायसो नै बिदना दांजेनबाय नै उथनाया जोंनि आसोलफ्रा सिख्ला दंगारि गोजासोलै सिख्लाफोर गैया बिदनाबो गोरान बरिया रानफुंदा गोथाव जासिगोन टमेट' दांबाय नै जोंनिया होनाया स्पेलिस मा होनोमोनलाय स्पेसियेलिस्ट नोलै जोंनि बे कुकमेना औ भुटाननि चाइनिसनि लाबोजागोन चाइनानि ओंखामाबो मोनबायलै दां ओइ बरिया माथो गोथाङै दं नै दाबो थै ओंखामा मोनाखै बारालायाला नै जोंनिया मेदामा बा माने नै नावथ' बोलाय माथो हादों सालाद ना सिलाद साला ओंखारना सिला ओंखारा जे मादैया दावद' सिनै बिसिनि स्पेसियेलखा जानायला Đi ra đâu là cái thấu quan giả không vậy đây nè mà đi ra đâu chả nó thành một nào con này này nó giả khá đấy nhá đây bù này lấy mà thứ đi cửa đi Hawa macam mana, krim macam ni, dah. Iya, betul. Kambai, sih sekali. Dia plastik gosong labu dong benda di sini, karena gosong ber. Mau sih nala plastik gede makan ni. Plastik sunduman. Deh. Tiramu sama? Foto kemana ni damadus kau ni? Oncam जाजों लाबाय मोनाबाय सानाखैसै हरनिबो जाखाबाय ओंखामा बिनो नै ओंखाम जाजेनबाय अमा मेजेम जाजेनबाय नै जोंहा बेवाइया ओंखाम जाग्राफ्राबो लोखारलै पिकनिकआवहाय नै दाथ'
हाफोर गोरान नागोन दिन्थिदों नै ने मेदामाबो दांबाय जोंनो नै दाउ đi chào tôi đi đúng mày 강수 한 번에 강수 đây là càng xe hầm này chơi một khát to ơi này cha này dương không ra đây dương một khát vậy xe xả lấy thôi ra chưa à trên à cái khung cái lấy về ra cái lấy hay mà hoa giả được không em mà giả được không đây đi chẳng tháo vậy mana mulai nih ya hah mau nih dong Permai Borgoyari